हेलो लोगोफोर गुड मर्निं बयनिसिमबो दायो टाइमा 10ता जाबाय आरोना 11ता जानोसै ओमफ्रायो दिनै आङो नोंसिनो मोनसे बुस्थु देखायनो आरोना जोंनि गय बारियाव दङ बियो सिगांहाय जोङो मानसिफोरनियावसो ओरैबादि लामायाव थालाबो मानसिफोरनि न'नि गय बारियावलाबो खावना जाहैयामोन आरोना गोरलैया ओरैबादि गाज्रिमोन खिन्थु दिनैहाय जोंनि गय बारियावबो बिफांथ' फिसाल' खिन्थु ओरैबादि फिथाइ थायदों दाबुंसै आरोना फिथाइया बैग्रि बिफां नै जि फिथाइ थायखादों आयो आं दि फिथाइ थायदों होननानै नायफेराखैमोन आरोना सेमोनावसिम बोसोरनै थायबाय बोसोरनैयाव बांद्राय एसे फिसामोन नालाय फिथाइया एसे खममोन ओमफ्राय देग्लाय ओरैबादि थायदों नोंसोरनो देखायनि आङो र' सिगां बेखौनो मानसिफोरनि बारि मानसिफोरनि लामानि खाना जाहैबायना नोगोर रायजायो होसो जालाबायोमोन आरोना दायो नै जोंनि गय बारियावनो गोसोबायदि मा जालाखि आरोखि ना नोंसोरनो देखायनि र' गाइस नै फिथाइया नै मबाइलानो बांद्राय मोजां नङा आंनिया नै ज्राव ज्रावबानो थायखादों नै आयो सयथिबो नै बिदि थायदों ओइथिंबो दङ ओइथिं दालायनियाव ओरैबो दं नै बिफाङालाय बांद्राय गिदिर नङा नै बिदि फिसाल' बिदिल' नै बेनो अयथासार थायदों दाखालि गामिनि गेदेरफ्रा लांफैलाबोदोंमोन आरोना ओमफ्राय मा बैग्रि लायलाबाय थादोंसैलाय सानदों आं सोंहरला जोंनि होननानै बुङो ओमफ्राय आं बिदि थायदों ना मादों मिथिया नै बे गय बारि आरोखि जोंनि नै फिथाइबो थायबाय माखासे थायाखै नै बे गोजौआव थायाखै ओमफ्राय नैयावनो गोरलैनिफ्रायनो दानफायाखैमोन आरोना न'आवहाय जानो होननानै दोनदोंमोन माने मालायफोरनावबो जाहैलाबो माबा जायो नालाय बेखायनो नै नायदो ओमफ्राय फिथाइया नै मा होनो मा खियाखै ओरैबायदि थायखादों सयथिबो